बर' बिमानि मेगनाव जेसेबां मोदै गदों खालामनानै दं ट्राइबेल मानसिफोर जोंनि खिलन्जिया मानसिफोर भुमिपत्रफोर बेनि थाखाय पाट्टा होनांगौ आरो बेखौ जों सरकारनाव दाबि दैखाङो। गुसेब खिन्थु गोरिब खिन्थु बिनि गोसोआ गुवार बेखौ आं बेखौनो बुंनो खावलायनो सानोदि बिथांमोनाबो जाहाथे दिनै आं जेरै होफैदों बेफोरबायदि जाहाथे बिथांमोनाबो अननानै एसे जा हायो बेखौ होयो आरो आं बेखौ आं होनायखौ आं दुग्गानाय गोसो आं खालामनानै लाया मानो होननानै बुंब्ला आं बेयावल' होआखै आं सारिय'फाले जोंनि बिटिसिआव जेरावखिया प्रब्लेमाव दुखुआव गोलैया मानो आं बेयावनो बिथांमोनजों थाङो जगाजग लाहैयो आंनि मोनसेल' थांखिया बेनो जे आं रायजो राजाजों अरायसम थागोन आरो रायजो राजाजों आङो सोरनिबा गाबनायाव आङो फालि जानानै आं मेगननि मोदैखौ आं फुगारना हैगोन बेनो आंनि मोनसे थांखि होननानै आङो अरायसम आं नाजालांबाय थागोन आरो आं आवगायलांबाय थागोन आरो आङो सिगाङावनो गिबियावनो बे चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ खजबनानै आङो खावलायो आरो आंनि गोसो आंनि हादानि जानानै आं गासैबोनिसिमावबो आंनि अननाय सिबिनायखौ आं सिगाङाव जासिग्रोयो आरो आङो सानाखैदि मालाबाबो बे बिथांखौ बेबायदि सहाय होफेरगोन बिथाङा इसिबां मानि गावनि दंनायनिफ्राय होफैदों जों बिनो मा होफिनो जोंहा जेबो गैया बेनिखायनो आं खावलायोदि रायजो राजा जोंनि हादान एरियाखौ सानसे समाव बियो जोंनिफ्राय माबा मोनसे सहाय सुजुग बियोब्ला जों बेखौ सहाय खालामनांगोन आं बेखौसो सानो आरो जोङोदि बेबायदि सासे बेक्तिगतआ बेबायदि सहाय होनो हादों जोंनि बिटिसिआव बेबायदि सहाय होनो हाग्रा सोरबाफोर दं नामा जोंजों सोरबा गोजांफानो हाग्रा मानसि दं नामा आं बेखौसो खावलायनो सानो आरो बिथाङादि जोंनि गोजांनायखौ गोजांफानो हादों जोंनि उखैनायखौ उखैफानो हादों आं बेखौसो अननो ओंखारो रायजो राजानि जानानै आं दिनै अनखांदों बे बिथाङा गावनि पकेटनिफ्रायदि रां गारफैदों बेवहाय जोंजों गोजां जाफादों जोंजों बुंनो थाङोबा जोंजों प्लास्टिक गिजियाव दिनै एरसोनानै उन्दुफादों बिथांनि गोसोआ बिथां बायदि अनग्रा जोंखौ सोर दं बेनिखायनो आङो खावलायो रायजो राजाखौ उननि समाव बिथाङा जेन रायजो राजानिफ्राय माबा मोनसे सहाय बियोब्ला जों बिथांखौ नायालाबानो थानो हानाय नङा बिथांनि गोसोखौ जों अनालाबानो थानो हानाय नङा बेबायदि बिथां बायदि गोसो सोरबा दं नामा जों खावलायो जोंनि गोजांफानायाव सोरबा गोजांफानो हानाय गोसोनि मानसि दं नामा दिनै आं खावलायो बिटिआर सरकारखौ जोङो गोबां जोङो न' बां सिफायजानाय हिसाबै धोरोम सिफायजानाय जोंनि आइ आफा जोङो जेबो रोंगौथि गैयै हिसाबै जों गाज्रि बुंफ्लांबाय रागानि खेथ्रआव जों मोजांबो बुंबाय गाज्रिबो बुंबाय जोंखौ जेन निमाहा होनो हायो जों मानसि हिसाबै निमाहा होलायग्रा जों मानसिया जुदि निमाहा होलायनो हायाबा जोंखौ मा होनगोन जोङो मानसि हिसाबै निमाहा होलायनांगौ बेनिखायनो आं खावलायो जोंनि रायजो राजा आइ आफाफोरा जाम्बा जाम्बिया सोरबा माबा मोनसे बुंफ्लांबायब्ला जोंखौ निमाहा खालाम हादान हिसाबै आरो दिनैसिमावबो सरकार हिसाबै जोंखौ नायफैयाखै थारैनो जोंखौ टारगेटसो लामारदों नामा जों बेखौसो सानो मा सानदों दिनैसिमावबो नुजाफैयाखै जोङो जिखिया खालामजाया मानो बुथारजाया मानो जों दिनै बिनिफ्राय जों खारा मानोना जोङो बर' जाथि जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो बेहायनो जों थांनानै थागोन जोंखौ बुथारखांनायनि उनावसो जोंखौ होखारना मायो बे बिसिनि खोथा जोंखौ बुथारखांनायनि उनावसो गुबुन जाथि झारखान्डनि पाकिस्ताननि बांलादेशनि मानसिखौ दोनफैना मायो बे बिसिनि खोथा जुदि आखाइ नांगौब्ला जोंनिफ्राय आखाइ मोननाय नङा बिसोर जोंखौ अनसायाब्ला जोंखौ जुदि अननो रोङाब्ला जुदि बिसोरनो जुदि आखाइ नांगौब्ला जोंनि आखाइखौ नाङाब्ला झारखान्डनिफ्राय मानसि दोनफैदों बिसिनिफ्राय आखाइ मोनगोन बांलादेशनिफ्राय मानसि दोनफैदों बिसिनिफ्राय आखाइ मोनगोन जोंनिफ्राय खिन्थु आखाइ मोननाय नङा जोंखौ बेबायदि निहाथ जुदि जोंखौ जुदि अननो रोङाब्ला दिनै सासे बेक्तिया जुदि गावनि दोहोननिफ्राय गारनानै जोंजों गोजांफानो हादोंब्ला बिसोर सरकार जानानै दिनै मानो गोजांफानो हायाखै जोंनो बेखौसो नांगौ बेनोसै आंनि दिनै सेथियावनो हामबाय होनदों दिनै फंबाय आंनि फिसालाफोर जानाय बायदि जोंखौ बेबायदि दुखुआव गोग्लैना थानायखौ दिनै बिथांमोना दुखु मोननानै एबा सानखांनानै जोंखौ नायगिदिंनो फैदों बेवहाय बिथांमोनखौ इनायनो हामबाय होनदों आरो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांमोनखौ आङो हामबाय बावनायजों लोगोसे आरोबाव आं बेखौनो बुंनो हास्थायदों दि दिनै जाय बेक्तिया जोंखौ अनखांनानै आरो बेबायदिनो गोबां निउसफोराव नुनानै आरो बेबायदिनो जोंनि गाबनाय जोंनि गथ'फोरखौ गोदाव सोराव नुनानै दिनै जोंनि उखैना थानायाव बिथांमोना दिनै सानखांलायनानै जि जोंनो बेबायदि तिलपार आरो रेसन जोंनो थाखाय लाबोदों बेखौ जों जेन बिथांमोननो होफिनो जोंहा गैया जेबो जोङो दुखुथिया हावरिया आरो बेबायदिनो जोंनि बे 2 नं कालबारि आरो गलगलखा गामियाव दिनै उन्दै उन्दै फरायफुनाय गथ'फोर दङ जों बिथांमोनखौ
होनो थाखाय जोङो स्टाडि खालामहोनो थाखाय जोंहा न' बां गैया जि तिलपार जिलाब जिथाब जेरै जिसिपिदो गाग्लोबना गालांनाय बेयावनो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जोङो बेबायदि फरायसालियाव थांहोनो हायाखैब्लाबो जोङो लानानै दङ आरो बेबायदिनो क्लास 10 क्लास 9 आव फरायफुनाय गथ'फोर दङ दिनै एगजाम खाथि मेट्रिक आनजाद नाथाय बिथांमोना स्टाडि खालामनो बेबायदि जायगा मोनाखै बेयावहाय जोंनि जि बिटिआर सरकारफोर दङ बिथांमोना जे अनखांनानै जोंनो जि नांगौफोरखौ बिथांमोना अनखांनानै होफैयो बेयावहाय आं अननानै खावलायदों बिथांमोन जय बर' हारि जिउ गोलाव जाथों।